Nok sebaya semua hari kelang cantik sini besar ibu besar besar permanen kelaja hari ba hari kelang cantik angka besar besar semua jemput ya semua semua susah orang no tong kalau kini sih asal ini tong kan semua tahu tahu semua kutubannya nih sebalik kalian kayak tangi reson kat senam doba asal bosor je konsas bosor motor kakana reson kadung pun putar ay kadung pun hah orang sekarang sekarang nggak tahu orang baca kutuban itu baru kutuban mana सरकार संग प्रॉब्लम खाइतर संग म्युनिसिपालिटी टैक्स रुबले और न तंगै मानो हुनै तले सिंनापुर टैक्स रखा सिनि रेशन कार्ड और खा भोटार आई कार्ड और खा बसाने आधार कार्ड और ताव ओ आधार कार्ड और संबरानि एड्रेस रिसार्च हैने संग जे कोन आलकार संतन संग जे तम बांग्लादेशी दा संग तिरप्राम नाबले तिरप्राम नि बसान नाबले संग को अन्य देश नि फायाबले ग सिनि फायको संतंगा नांगान बले ग संग कुदुर खानि मे संग बजागा थानाबा ग बस सरकार संग तो बेहा खाय जागारना नांगा बले संग बक्सा तो तुनि से दाम तंग सिन मुछुन दाम करि खादिबा संग किसा सिन बसानि बसना लासि गय अन्धु खायो जस खतम बसा खायरो नां आसम आनसानो एखि सुसाइया जों थांनाय थांनिया थांदिंगे जों थांनाय संग जागारो अबिसय थानाय तंग खाय जागादे जों थानाय किनि आथुनसा अबनगर फाइमा खालामन थाङो जों जागाव साइमान खा जागानि लुकुरक ताई अरनि बरक जों गोरों हका गोरों माने यागुल जों बरक सागा जे ओ जागा नक साइमान अबनगर ब्रिज गानागुनि बा पुरा जे चिनि दैमा थामानि आगरतलाव हावरां थुंते अ चिनि अबनगर आदनगर दैजे थांमानि आगानाव गोबां नक रक तांजाक दं जे जागा चिनि बरक दङ बंनि बरक जागा दं तो तंमानि बिसिङाव नक बरक अनेक गोबां बिसिरम जागा दंखा आन नक ब जागा नां ब नुकजा सेरे फुरन सिमिनो जागा नक दं आगिन सिमिनो तो तंमानि बिसिङाव ताबुक सरकार रक बंनो स्मार्ट सिटी प्रोजेक्ट नि अंडर अ जागा डेभलपमेन्ट खाइनानि बागै अ नक रकनो तिसानानि बागै बंनो नोटिस जाखा एविक्शन नि बागै डाइरेक्ट फाइनल वार्निंग दिखा बंनो मानडेओ बंनो एविक्शन खाइनाय हिनि ठीक आसे स्मार्ट सिटी तो खाइना नांगौ सिटी डेभलपमेन्ट खाइना नांगौ जों तेबो बुसखांगौ थाना नांगौ किन्तु कखायाव मा हाइसे जों नुखा जारा आयं नाननि फाइनाय रक बांलादेश नि फाइनाय बिहार नि फायागै तंनाय राधानगर गानाबो आगि गोबां बस्ती तंमानि बंनोबो उथगै रिनानि बागै बंनोबो सामानि बरक आन्दोलन खायका अनेक किछु खायका आमन यागुलो बंनो क्वार्टर तांगरि जाखा ताबु चिनि टीआईएसएफ नि होइते जों अमनो बंनि लगी बुजाखा बंनि लगी अमनो जों बंग तरफ होइते जों डिमान्ड खायनाय ठीक आसे नक तो नक सबायदि डेभलपमेन्ट खायदि किन्तु बरक नि बागैबो किसा वानसुंदि काउन बरकबो तो चिनि देश नि तै चिनि हानि जनता न तो नरक साइमाना नांगानो बा बरक फानो वानसुनो दरकार जों ता फाटजागाय नक उथगै रिखांका बियां थानाय ताबु हाइसे वाते हाइनानि दिन फाइदं अ जागा तो आसे कटर केम्प बगरि बंनो कुन जागा तन्नानि चिनो जागा जे क्लाब दङ इबिना क्लाब पर्यन्त से खब जागै दङ क्लाबबो आसे बरनो जागा रिमाय आसे एनाफ जागा तो जागा करि तो आबुन बागै जों कयनाय ते जों चिनि डिमान्ड दंनाय बंनि बागै कायसा बंनोबो आबासन बा बंनो क्वार्टर तांगि रिजाकथुं आबुन यागुलो बरक अ जागानि सेनाकाय सेनानि एविक्शन खायना निंथुं ताई बरनो तेबो गोबां समय रिजांनान बागै कयजाव कारण अ जागा नरक निश्चयन हयते नक नुगै माननाय गोबां बरक ताबु काबलायजाक ते नक रक खुललाय दङ बा अ जागा बियां थानाय गोबां मान जागलाय दङ कारण बरक अलरेडि नागिनो कामियाम सा याखादै बरक अ जागा से फाइबायका तो चिनि नरनि तरफ हयते ताई चिनि टीआईएसएम तरफ हयते जोंङावनो चिनि गभर्नमेन्ट न जारा तंनाय ताबु जारा बीजेपी गभर्नमेन्ट तंनाय दङ स्टेट नि बंनो जों डिमान्ड खायनायावनो जाते अ जागानि लुकुरकनि लगी राय बिचार वानसुगै खायजाकतुं ताई बरनो आबासन तांनानि बागै जागा रिउइ बंनो नक तांगै ते बंनियो जे नक सबायनानि अमनो जरा रिजांनानि बागै जों नं तरफ हयते कयजा टीआईएसएफ नि तरफ থেকে আতে কোনো वानसुमो दतो जों टीआईएसएम न हयते स्मार्ट सिटी डाइरेक्टर सेक्रेटारि एबा मेयर एबा एसडीएम बे मालायनानि कोनो वानसुमो दतो जों अलरेडि मिया जेफोर साइमान का जों आफुरनो अ जागानि जे मेयर आगरतलानि दीपक मजुमदार बाबा जों कक साका बा आउट अफ स्टेशन ब जागा फाइके जों मालायनाय इभेन अमत अरनि एमएलए तो सुधीराय बर्मन जों बनबो कन्टेक्ट खायका बबो आगरतला गरै आउट अफ स्टेशन बबो फाइके बबो मालायनाय कारण नों अ एरिया नि जारा जारा ताग रेसपन्सिबल पर्सन जेमन मेयर दङ ताबरनि नि अ जागानि एमएलए तो मेन बिनि बस जतो किछु नायकानि खायनाय सो एमएलए बैसों खनान बिसिंगन मालायनाय मालाय जों ताम ताम व्यवस्था खायमान जों अमनो नायनाय